खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव जाय बिथांमोनाव रेशन कार्ड दङ बे रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय बे खौराङा नोंथांमोननि थाखाय नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दङब्ला नोंथांमोननि थाखाय बे खौराङा थांनाय समाव जाय बिथांमोना गोदानै रेशन कार्ड मोनदोंमोन थामहिनबा गोदानै जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै रेशन कार्ड मोनदों बे रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि थाखाय बे खौराङा जाय बिथांमोनाव रेशन कार्ड दंखायो बिथांमोना 1 खालारनिफ्राय थामहिनबा 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम बे 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशनखौ गावबा गाव जे मोनफुंनाय जे रेशन बे रेशनखौ नोंथाङा लानो नांगोन आखायाव बारा सम गैला दिनै नोजोर होयोब्ला दिनै 9 अक्ट' थामहिनबा गाबोननि सानावनो नोंथाङा रेशन कार्डखौ जाय बिथांमोना रेशन कार्डजों रेशन मोनफुंनो थामहिनबा मुलाम्फागिरि बे मुलाम्फागिरिफोरा रेशनखौ लाफुंनो हागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों आरो जाय बिथांमोना गोदानै रेशन कार्ड मोनदों बे रेशन कार्ड मोनफुंनायफोरा माब्ला रेशनखौ मोनगोन बे समाव नोंथांमोननो स्क्रिन गेजेरजों फोरमायगोन थांनाय समफोरनि बायदि दानफ्रोमबो 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'बरसिम रेशनखौ होनाय जागोन नंगौ थांनाय दानफोराव जेरैबायदि 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा जुदि रेशन कार्ड हल्डारबा थामहिनबा नोंथांनाव रेशन कार्ड जुदि दङब्ला रेशन कार्ड जुदि नोंथांनि आखायाव दङब्ला नोंथाङा 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशनखौ लाफुंनो नांगोन नोंथाङा जुदि बे दाननि रेशनखौ लायाखै अब्ला नोंथाङा थाबैनो रेशन गलायाव थांनानै रेशनखौ लानानै फै नोंथाङा जुदि रेशन कार्ड थामहिनबा रेशन कार्ड नोंथांनाव दं नाथाय रेशन नोंथाङा लायाखैब्ला नैबे 1 अक्ट'निफ्राय नोजोर होनानै फैगौ 10 अक्ट'सिम 10 अक्ट'नि गेजेराव थामहिनबा दाननि 1 जागायनाय समनिफ्राय 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशन कार्डखौ लाफुंनांगोन रेशन लाखांनायनि उनाव नोंथाङा सिगां समाव जुदि फिंगारप्रिन्ट होनाय बादिनो बे बारावबो फिंगारप्रिन्ट होनांगोन नोंथाङा सिगांनि समाव जेरै रेशन कार्ड लाखांनायनि उनाव फिंगारप्रिन्ट 3 इमप्रेसन नोंथाङा जुदि होनांगौबा फिंगारप्रिन्ट जुदि होनांगौब्ला बे बारावबो नोंथाङा फिंगारप्रिन्ट होनांगोन होननानै बे समाव बुंथिदों फिंगारप्रिन्ट होखांनायनि उनावसो नोंथाङा बै रिसिप्ट बिलाइखौ मोननो हागोन नोंथाङा जुदि फिंगारप्रिन्ट होआखैब्ला नोंथाङा रिसिप्ट मोननाय नङा रेशन कार्ड लाफुंनाय जे रिसिप्ट बे रिसिप्टखौ नोंथाङा मोननाय नङा नाथाय नोंसा फिंगारप्रिन्ट होखांनायनि उनावसो नोंथाङा रिसिप्टखौ मोननो हागोन रेशन लानाय समफोराव माबाफोर उसुबिदा नुजाथियोब्ला 180034533611 खेबसे बुंफिननाया 180034533611 नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरनो हागोन रेशन कार्ड नोंथाङा होनाय बा लानायाव नोंथाङा जुदि प्रब्लेम जादोंबा थामहिनबा नोंथांमोना जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंबा भुगिनो गोनां जादोंबा नोंथाङा नैबे टल फ्रि नाम्बाराव हरनानै नोंथाङा गासै बाथ्राखौबो फोरमायथिहरनो हागोन आसाम सरकारा गोदानै आर'जलाइ होनाय रेशन कार्ड मुलाम्फा मोनगिरिफोरनि फारिलाइफोरखौबो फोसावबाय आसाम सरकारा बे समाव मोनसे गिदिर खौरां जाय बिथांमोना गोदानै रेशन कार्ड मोनफुंदों बिथांमोननि जे मुं फारिलाइ बे मुं फारिलाइखौ बे समाव फोसावना होनाय जाबाय गोदानै 42,85,745 सुबुंफोरा रेशन कार्ड मोननो थांगासिनो गोदानै आरोबाव 42,85,745 सुबुंफोरा रेशन कार्ड मोननो थांगासिनो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों थामहिनबा बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदों बे समाव सोरखारनि आखायाव बेखिनि बिजाथिया गोदानै बा मुलाम्फागिरिफोरा गोदानै रेशन कार्ड मोननो थांगासिनो दं आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव 16 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिम गोदानै बिजाथिफोरनि रेशन कार्ड होनाय जागोन फैगौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे दैदेननाय बे दैदेननायनि गेजेराव नोंथांमोननो फिन बुंफिनदों 16 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिम गोदानै बिजाथिफोरनो बे समाव रेशन कार्डखौ होफुंनाय जागोन बे मोनसे गिदिर खौरां मिथिनो गोनां खौरां जाय बिथांमोना रेशन कार्ड एप्लाइ खालामदों थामहिनबा बिथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट फैगौ नैबे समनिफ्राय 16 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिनि गेजेराव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों बिथांमोना बे रेशन कार्डखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों बा आखाइनिफ्राय मोननो हागोन बे मोनसे गिदिर खौरां आसामनि जिल्ला रेशन कार्ड राननानै होगोन आसाम सरकारा आसामनि गंफ्रोमबो जिल्ला बे जिल्लाफोराव नैबे रेशन कार्ड बे रेशन कार्डखौ
आसाम सरकारा होफुंगोन होननानै बे समाव मोनसे फोरमायथिदों। बेनि उनाव 17 जानुवारिनिफ्राय 29 जानुवारिनि गेजेराव गोदानै रेशन कार्ड मोननाय बिजाथिफोरा रेशनफोरखौ मोनफुंनो हागोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव नोंथांमोननि गेजेराव रेशन कार्डनि माखासे आपडेट थामहिनबा आगु खौरां बे आगु खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।